खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गोबाव सम हा सिंनि सुरंगआव थाबथाना आन्दायना थानाय माखासे बर' मावदांसाफोरखौ मैया रैखा खालामनो हाबाय होनना खौरां मोन्दों। बिसोर रैखा मोननाय सुबुंफोरनि गेजेराव सानै बर' सुबुंफोरा जादों क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि रामफलबिलनि थागिबि सन्जय बसुमतारी आरो रामप्रसाद नार्जारी। खौरां मोननाय बादिब्ला सा 41 गुबुन सुबुंफोरखौबो उत्तराखन्डनि सुरंगनिफ्राय बोखांनो हाबाय। नैथि रादाबाव दं दुखुनांथाव जाथाय। खौरां मोननाय जादों दि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं पुब मानसि एबा मालदांआव उत्तम राभानि बिसि रिता राभाखौ मैया फुंनि 7 रिंगायाव दै लायनो थांनाय समाव हाग्रानि मैदेरा गाथारनानै गालाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला रिता राभाया 9 दान गोर्बोआव सासे गथ' दंमोन आरो दा सासे 8 बोसोर बैसोनि गथ'साया आलाय सिलाय थालांबाय होनना खौरां मोन्दों। थामथि रादाबाव दं आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआ मंगलबाराव मिथिहोदों दि फोरोंगिरिफोरनि थाखाय बिप'सयना मेडिटेसन सोलोंनो थाखाय मोनसे जुनिया सायख'जाथाव 2 साननि सुटि होनाय जादों। सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायदों दि बिप'सयना, जायखौ गोबां समावनो बिपासाना बुंनाय जायो, मोनसे गोदो गोदायनि भारतारि गियाननि आदब जाय देहायारि मोनदांथिफोरनि सायाव आब्रुथि गोनां नोजोर होनायनि गेजेरजों गोसो आरो देहानि गेजेराव सोमोन्दोखौ नोजोर होयो। बेनि थांखिया गोसोखौ गोथार खालामनाय, रागा आरो लुबैनाय बायदि गाज्रि गुनफोरखौ फोजोबनाय, गियाननि फारसे दैदेननाय। ब्रैथि रादाबाव दं खौसेथि बर' सुबुं गौथुमनि बाख्नायथाव खामानि। चराइदेवनि बर' राव रोङै बर' सुबुंफोरखौ बर' राव फोरोंनो थाखाय बर' राव सोलोंनायनि थावनि बेखेवदों UBPFआ। मैया UBPF थामहिनबा खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादा चराइदेव जिल्लानि सिङाव थानाय जाला बेथिजान ओनसोलनि बाथौ थानसालिनि नाब्लाङाव बर' राव सोलोंनायनि थावनि बेखेवनाय जादों। मख'जाथावदि चराइदेव जिल्लायाव गोबां बोसोरनिफ्रायनो रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरा दिनैसिम बर' राव रायज्लायनो रोङा। गुबुन हारिनि गेजेराव रायजो जाबोनानै गावनि बर' राव, हारिमु, धोरोम थुनलाइनिफ्राय गोजानाव थाबोनांनाय चराइदेवनि बर' रायजो राजाफोरखौ दासान्दि बर'नि राव, धोरोम, हारिमु, थुनलाइनि फारसे गोसो बोनायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ नोजोर बोनानै खौसेथि बर' सुबुं गौथुम थामहिनबा UBPF आफादा मैया चराइदेव जिल्लानि जाला बेथिजान ओनसोलाव बर' राव सोलोंनायनि थावनि बेखेवनानै होदों। मैया चराइदेवआव बर' राव सोलोंनायनि थावनिखौ बेखेवनानै होयो खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि बिथाङा। मैयानि बर' राव सोलोंनाय थावनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो UBPFनि गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर', गेलेमु नेहाथारि मुस्रि परशुराम मोसाहारि बिथांमोनहा। लोगोसे बाहागो लाबावदों चराइदेव जिल्ला UBPFनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथि सोद्रोमा आरो चराइदेव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा मैयानि हाबाफारियाव मैखोमै बाहागो लायो। मख'जाथावदि चराइदेवनि बर' रोङै सुबुंफोरखौ बर' राव फोरोंनो थाखाय ओनसोलनिनो सासे गोख्रों बर' राव गोरों आइजो मुस्रिमा अनिता सोरगियारिखौ फोरोंगिरि महरै सायख'नाय जायो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।